Hello friends, good morning. आं दिनै केलसियामनि सोर्स मोनसे पनीरनि खोथा रायलायनो सानदों। वेल जोङो डेन्टिस्टफ्राथ' केलसियामनि थाखाय जोङो गाइखेर रेकमेन्ड खालामो बा गाइखेरनि मिल्क प्रडाक्ट्सफोरखौ रेकमेन्ड खालामो। पनीरा मोनसे बिदिनो सोर्स अफ केलसियाम। थ' पनीरखौ जायोबा गोबां हेल्थ बेनिफिट्सबो मोनफायो लोगोसे जों जुदि 100 ग्राम्स पनीर जायोबा जोङो 200 ग्राम्स अफ केलसियाम मोनो ओमफ्राय लोगोसे कैलोरीज मोनो 265 कैलोरीज ओमफ्राय प्रोटीन मोनो 18 ग्राम्स फैट्स मोनो 20 ग्राम्स आरो लोगोसे कार्बोहाइड्रेट मोनो 1 to 2 ग्राम्स तो जों बेसिकली प्रोटीन मोनो तो प्रोटीना जोंनि मसल बिल्डिंगाव हेल्प खालामो जोंनि मसल रिपेयरावबो हेल्प खालामो ओमफ्राय जोंनि बोन स्ट्रेंथखौ मोजां लाखियो मानोना बाहाय केलसियाम आरो फस्फरासबो मोननो थाङो ओमफ्राय बे शुगर फ्रेन्डलि ब्लड शुगर फ्रेन्डलि मानोना बेनि ग्लाइकेमिक इंडेक्सा खम नंखायनो शुगर स्पाइक्स जाया ओमफ्राय बियो जोंनि हाथाइनि थाखायबो नांगौ केलसियामनि थाखाय मोजां सोर्स मोनसे पनीरा ओमफ्राय लोगोसे जायहा लेक्ट'ज इन्टलारेन्स दङ बिसोरो एसे खम जानाया मोजां ओमफ्राय बेहाय गोबां कैलोरीज आरो फैट्स दङ नंखायनो बेखौ मडरेशनाव जानांगौ थ' दिनैनि थाखाय बेनो थेंक इउ